हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टीडी प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। जोंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय माने गामियावहाय आयुष्मान कार्ड बनायनो फैदों आरोना, ओमफ्राय सासे आबैया लेंहरदों, ओमफ्राय आं दा बेखौनो बानायनो थांनो नागिरदों आरो। ओमफ्राय दाख्लै जोंना मुथुआ बानायबायमोन, ओमफ्राय आं बानाया सानदोंमोन आरो दा आबैया लेंहरबाय नालाय आङो दिनै बानायना लानोसै आरो बयबो बानायजोबदों नालाय। ओमफ्राय आङो बेखिनिखौनो नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो होननानै सानबाय आरो। बिदिब्ला आंनि भिडिअखौ अननानै नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबाय थादो दे लोगोफोर। बिदिब्ला आं दा थांबाय थानोसै। नै आंना फिसा बखालिया लोगोफोर फिसा बादों नै जाजोब खालामबाय थायो। फिसाजोखौ बानानै जिबौ मासे फुथारनो नागिरदों बेयो, एसे थै ओंखारलायबाय जिबौआबो। उन्दै मानसि, ओमफ्राय उन्दै मानसिखौ लानानैनो जिबौखौ अन्थाइजों खुबैदों गथ'नियाव बोरैबा बारलानो लागि। रागा जोंथाव खामानि मावबालाय रागा जोंगोनथ' आरो। ने फैबाय आबैमोना, बैयावनो थांबाय थादो जों। सान्दुंआ जा गोसाथार। माबायसा मोनदों फिसाजोखौ बानानै बोराय मुथु? मा मोननो मोजां मोनदों? थिगानो ना मा होनो लोगोफोर? मुथुआ फिसाजोखौ बानानै थांगासिनो, आथिं लेंग्रा जाना दंमोन। ओमफ्राय बारि फैबाय जों। थांनायावबो बारिनि थांदोंमोन। नै आंना फिसाजोआ बाबाय थानो, आंजोंथ' थाखाया, बिफाखौल' नांगौ। नै सनाया जोंना एथि थालाय मामा लेसि थानोनो बायो। ओइ दाना सान्दुङाव लाजाबाय थानाय नङा, नङाबा गोसोम जाजोबगोन आंना फिसाजो सनाया। मोनफैबाय जों दा न' ने सना लेसि दा बिसना नांसिगोन आरो नोंनो ना मामा? सना फिथर आं दा न'आव फैनानै टमेट' अमा बेदर संफैबाय आरोना। बेखौ बिखुनजोआ संबाय थाखादोंमोन, ओमफ्राय आङो एसे एवफैनानै टमेट' होना होबाय आरोना। मोनबाय दानाबाथाय अमा बेदर टमेट'आ। दसे उनाव जानोसै आरोना जोङो। ओमफ्राय आं दा नै फिसाजो दावराव खालामगासिनो। फिसाजोखौ उन्दुयोना उन्दुआ दसे फुथुनोसै। बिसनाल' नागिरो, बिसना आरो बिफाखौ मोनदोंबाथाय नांखाया, ओमफ्राय जानो समावल' आंखौ नांगौ आरोना। नै दावराव खालामबाय थायो नोङो सल' दावराव दावराव खालामगासिनो। दे होमबा लोगोफोर दसे उनाव लोगो मोनफिनगोन दे। नै दायोहाय सानजौफुनि ओंखाम जानो रेडि खालामबाय आरो। टमेट' अमा बेदर ओमफ्राय दालि जहल जों दायो जानोसै गोथावनो। दायोहाय आङो ओंखामबो जाखांबाय, ओमफ्राय नै फिसाजोखौबो फुथुनो नागिरदोंमोन, उन्दुथारा दावराव, गरमबो ना बिराद गरमथार। ओमफ्राय आं नै दा गय जानोसै आरोना। गयखौ जाया सानो खिन्थु जाफ्लाङो, गया ओरैबायदि गोथावना। नै आरो फांनै दङ आरोना नारेंखल बादि, जा गोथावखा, माने स्रेम मोनजाथारो आरो बे गयखौ। आं गयखौ सिगां न'आव थाबोला जानायानो जायामोन बांसिन, ओमफ्राय दा चिराङाव हाबा जाफैनायासो जानाय जाबाय आरो। जानोसै आं नै दा। नै फिसाजोआ आंनो उन्दुथारा, र' आं देखायनि। नै बेलथायनो नागिरगासिनो। दे मामा दे 1 2 3 ये हेबाय। दावराव ओमफ्राय फिसाजोआबो उन्दुवाखै, बिसनायाव थायाबो, ओंखायनो जों
दसे बिबैनो होथ'बाय आरो बिबैया दा बानानै लादों उन्दुयोना उन्दुआ दा नायनोसै आङो फिसाजोखौ उन्दुनायाथ' उन्दुखानाय नङा बियो आंजोंसो एसे खुद्रिनानै उन्दुगोन बियो सिगांथिं लाबासो उन्दुयो आंजोंथ' ओमफ्राय उनथिं लाबा थाया आरोना सिगाङाव गोरलैयाव बिफाजों उन्दुयोमोन एसे माने दाना उन्दुला आरोना ना बुद्धि रोंसिनबा उन्दुबावनो ने लोगोफोर खस्थ' बिराद बुरखायनांगौआनो बुद्धि जाबाथाय बेखौसो बिमा बायदि मोनबाय खोमा मानो होनबाला उन्दैनिफ्राय बिराद जोथोन लानो मोनबायना खिनाय हासुनाय ओमफ्राय उन्दुनायाबो मोखां जानाया ओरैसो मोनायावबो सानावबो बिफा गैयाबानो गाइखेर जाया बिफायासो बुरखायनानै जाहोनो गोनां जायो एसे बामनानै एसे दिखोनानैसो जाहोनो गोनां जायो आखायावबो थाया अयथासार जाबाय बिराद गोरोंथार दानि गथ'फोरा ना मथ' ब्लेसिंनि बिफा नोंलाय ब्लेसिं बिमा औ आं ब्लेसिं बिमाखा उन्दुनो ओंखारदोंमोनलै आं एकदमबारे दिगदार सानाव उन्दुग्रा दा उन्दुनोबो मोना आरो सानाव उन्दुनायाबो एसे खम जाबाय ने सानावलाय उन्दुफालानो हायो बेलथायनो हायिनि दाय बेलथायनो हायिनि थाखायनो दाय जादों नोङो मा बेलथायनो हायो माबायनो नङा बेलथायनोथ' हायो ओमफ्राय मानबाय हरनो नागिरो बिसनाथिं नों भिडिअ फैनायखौ सिरि थादों दे गाबलाय